हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा गोबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों गासै 13,000बो जोंहा बांसिन साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दा बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन मेट्रिक पास जानायनिफ्रायनो मेट्रिक पास जानाय नोंथांमोननि थाखायबो जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोननि थाखायबो दङ ग्रेजुएसन पास जानाय दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा माखासे भेकेन्सि ओंखारना फैदों दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना साख्रिफोरनि थाखाय एप्लाइखौ नोंथांमोना खालामना लानो हायो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय मानो होनोबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों साख्रिनि बागै पुरा डिटेल्स नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थागोरबाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामनानैबो लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे बेंकनिफ्राय फैनाय साख्रिनि बागैनो खोन्थाहरनो सानबाय जोंहा IBPS PO नि थाखाय साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों गासै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया जाहैबाय 6,715 ता जोंहा दा दिनैसिमाव साख्रिनि भेकेन्सिया फैदों दा बियो बारायखागोन आरो साख्रिनि भेकेन्सिया नोंथांमोना बेखौ सानना लाबानो जाबाय 10,000 नि खाथियाव साख्रिनि भेकेन्सिया थाहैगोनखौ दा बे जाहैबाय जोंहा बेंकनि प्रोबेशनारि अफिसारनि थाखाय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों दा बे साख्रिनि थाखाय जोंहा एप्लाइ खालामना माब्लानिफ्राय जाखो होननानै बुंनो थाङोबा जोंहा मैयानिफ्रायनो अनलाइन एप्लाइया जाबाय दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइया जोंहा जोबगोन जुलाइनि 21 थारिखआव दा बेनिखायनो नोंथांमोना दायो अनलाइन एप्लाइखौ दायो खालामनो हायोसै दा बिनिफ्राय एग्जामा माब्ला जागोन दा बिनि बागैबो जोंहा होनानै दोनदों गिबियावनो जोंहा प्रिलिमिनारि एग्जामा आगस्ट मासाव जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे प्रिलिमिनारि एग्जामनि रिजाल्टखौ नोंथांमोना सेप्तेम्बर मासाव मोननो हागोन जाहैबाय होनाय बायदि बारो बेहाय दा बेनिफ्राय मेन एग्जाम जागोन बे कम्पिउटार बेस्ड एग्जाम गोजा MCQ एग्जाम दा बे मेन एग्जामा जोंहा माब्ला जागोन अक्ट'बर मासाव जागोननो दा बिनि उनाव पार्सनेलिटि टेस्ट नोंथांमोना होनो नांगोन बिनि उनाव इन्टारभिउ लानाय जागोन दा बे दं आरो दा बिनिफ्राय साख्रिनि एपइन्टमेन्टखौ नोंथांमोना फैगोन बोसोरनि जानुवारि मासाव नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय दा बेहाय जोंहा गासिबोखौबो माने डिटेल्सै होनानै दोनदों आं बिनि बागै नोंथांमोननिसिम फारि फारि खोन्थाहरनो सानदों एप्लाइ खालामनायनि नोंथांमोना बेसेबां फैसा होनांगोन बेखौ मिथिना लाग्रोदो 175 रुपिस नोंथांमोना होनो नांगोन जों ST केटेगरियाव गोलैयो नालाय दा जोंनि थाखाय 175ल' जोंहा एप्लिकेसन फिसा नाथायबा बेलेग जेनेरेल OBC बिथांमोना 850 रुपिस दा बेनिखायनो ST फोरनिया जोबोद खम होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय नायनो हागोन ने बबे बेंकआव नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन बायदि जोंहा बेहाय होनाय दङ बेंक अफ बर'दा दङ बेंक अफ इन्डिया दङ सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया पान्जाब नेसनेल बेंक इन्डियान अभारसिस बेंक कानाडा बेंक इन्डियान बेंक अफ महाराष्ट्र बायदि बायदि जोंहा बेंक दङ दा बेवहाय नोंथांमोना प्रोभिजनारि अफिसारनि साख्रिखौ मोननो हागोन जाहैबाय आरो बिनिफ्राय सेलारिखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय सेलारिया बेसिक सेलारिया गिबियावनो 40,480 निफ्राय जागायगोन जाहैबाय दा बिनि उनाव नोंथांमोननि सेलारिया 1 लाखनि बारा जाहैखागोन बेखौ नोंथांमोना सानना लाबानो जाबाय मानो होनोबा जोंहा बे जाहैबाय अफिसारनि मोनसे भेकेन्सि प्रोभिजनारि अफिसार बे साख्रिनि भेकेन्सिनि सेलारिया जोबोद बुरजा जायो बे बेसिक सेलारि एलवेन्स बायदिसिनाखौ जुदि दाजाबोबाथ' नोंथांमोना बेखौ सानना लाबानो जाबाय नोंथांमोननि सेलारिया 60,000निबो बारा जागायजेनखायो फार्स्ट पेमेन्टखौनो नोंथांमोना 60,000नि बांसिन नोंथांमोना मोननो हाखायो एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ बुंनो थाङोबा नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानो एप्लाइ खालामनो हागोन एनि स्ट्रिम जायखिजाया स्ट्रिमानो जाया मानो नोंथांमोना जुदि ग्रेजुएसनखौ खालामना दोननाय दङबा नोंथाङा एबा ग्रेजुएसन नोंथाङा जाबायबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिफ्राय बैसोआ बेसेबांसिमा एप्लाइ खालामनो हागोन खम बैसोआनो जाहैबाय 20 बोसोरनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 20 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 35 बोसोर बैसोनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन जों STफ्रा नाथायबा जेनेरेल OBC बिथांमोना 30 इयार्ससिमल' एप्लाइ खालामनो हागोन दा जेखियानो जाया मानो जोङो 35 बोसोर बैसोनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन जों STफोरनि थाखाय 5 इयार्सनि जोंहा उपार एजनि रिलेक्सेसन होनाय दङ दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय पुरा डिटेल्स नायजोबनो हागोन सिलेक्सन प्रसेसनि बागै जेनेबा MCQ जोंहा कम्पिउटार बेस्ड MCQ एग्जाम जागोन दा बेवहाय जोंहा मा सिलेबासनिफ्राय माबाया फैगोन कुइसनफ्रा फैगोन दा बेखौ जोंहा बेहाय पुरा होनानै दोनजोबदों जेरै जोंहा प्रिलिमिनारि एग्जामाव इंलिश लेंगुवेज माने इंलिश ग्रामार फैगोन बेहाय 30 ता जोंहा कुइसन थागोन 30 मार्क्स थागोन नोंथांमोना 20 मिनिट्स बेखौ एटेम्प खालामनो थाखाय मोनगोन दा बेनिफ्राय जोंहा मेथ्स दङ 35 ता कुइसन थागोन बेनिफ्राय 30 मार्क्स थागोन जाहैबाय दा बेनिफ्राय इंलिश हिन्दीआव नोंथांमोना एग्जामखौ होनो हागोन 20 मिनिट्स बिनि थाखाय नोंथांमोना समखौ मोननो हागोन बिनि उनाव रिजनिं दङ रिजनिंनि थाखाय जोंहा 35 ता कुइसन मार्कआ जाहैबाय 40 ता बिनि थाखायबो नोंथांमोना 20 मिनिट समखौ मोननो हागोन दा बिनि अनगायैबो मेन्सआवबो जोंहा बेबादिनो होनाय दङ बेखौ नोंथांमोना फरायनानै नायफैजोबबानो जाबाय आं बेफोरखौ नोंथांमोननिसिम पुराय डिटेल्सै खोन्थाहरजोबा माने एसे गोबाव जागोन दा नोंथांमोना ओरैनोथ' मिथिना मोनजोबखाबायानोसै नोंथांमोननि सिलेक्सन प्रसेसआ माबायदि जागोन गिबियावनो प्रिलिमिनारि एग्जाम जागोन बिनि उनाव नोङो प्रिलिमिनारि एग्जामाव पास जायोबा नोंथाङा मेन्स एग्जाम होनो नांगोन कम्पिउटार बेस्ड CBT एग्जाम जागोन बियो दा बिनिफ्राय
बिनि उनाव पार्सनेलिटि टेस्ट लानाय जागोन इन्टारभिउ लानाय जागोन बिनि उनाव नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना दायो मोनखाजोब्बाय टटेल साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दं दिनैसिमाव 6715 जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया दिनैसिमाव दङ जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानानै दङ गोख्रैनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय मानो होनोबा जोंहा एप्लाइ खालामनाया मैयानिफ्रायनो जागायजेनबाय एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय जुलाइनि 2 तारिख दा बेथ' जाहैबाय नैबे बेंकनिफ्राय फैनाय साख्रिया दा बेनिफ्राय जोंहा रेलवेनिफ्रायबो साख्रि ओंखारना फैदों दा बे रेलवेनिफ्राय फैनाय साख्रिनि बागै आं नोंथांमोननिसिम दानिया फारि फारि खोन्थाहरनो सानदों जाहाथे नोंथांमोना एप्लाइखौ बयबो खालामना लानो हायो जोंहा रेलवेनिफ्रायबो 6565 दा दिनैसिमाव जोंहा साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैदों दा बे साख्रिनि भेकेन्सिया खम नङा होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो बे जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल सरकारनि साख्रि नालाय दा बेनिखायनो बे साख्रिनि भेकेन्सियाथ' बारायखागोनखा जोंनि नैबे सेन्ट्रेल सरकारनि साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट होनायाव जेब्लाबो भेकेन्सिखौ एसे गिबियाव खम होयो बिनि उनाव बेखौ बिथांमोना बारायनानै होयो बेखौथ' नोंथांमोना सोरबा निसय मिथिना मोनखायो जानो हागौ दा टटेल साख्रिनि भेकेन्सिखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ 6557 था जोंहा बे भेकेन्सिया दङ आरो माखासे बेकलग भेकेन्सि दङ दा बेखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ ने भेकेन्सिनि नामफोरा जाबाय जोंहा बेहाय टेकनिशियान ग्रेड 1 सिगनेल बिनि थाखाय भेकेन्सि फैदों टेकनिशियान ग्रेड 3 बिनि थाखाय जोंहा भेकेन्सि फैदों दा बिनि थाखाय बेसिक सेलारि हिसाबै नोंथांमोना नैबे टेकनिशियान ग्रेड 1 सिगनेलनि थाखाय 29200 बेबायदि बेसिक पे नोंथांमोना इनिशियेल पेखौ मोननो हागोन जाहैबाय एलाउन्स बायदिसिनाखौ लायोबा नोंथांमोननि सेलारिया 40000 नि बारा जाहैखायो दा बिनिफ्राय टेकनिशियान ग्रेड 3 नाबो थिग बेबायदिनो बेहाय बेसिक पेखौ 19900 बेबायदि होनाय दङ नाथायबा नोंथांमोननि सेलारिया 40000 नि बारा जाहैखायो एलाउन्स बायदिसिनाखौ लायोबा दा बे जाहैबाय भेकेन्सिखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे टेकनिशियान ग्रेड 1 सिगनेलनि थाखाय जोंहा 323 ता जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों दा बिनिफ्राय नैबे टेकनिशियान ग्रेड 3 नि थाखाय जोंहा 6234 ता जोंहा भेकेन्सिया ओंखारना फैदों दा बेखौ नोंथांमोना नुबाय जानो हागौ दानिया बैसोआ बेसेबां जानाय जानांगोन बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 33 बोसोरनिसिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जों एसटिफ्रा बेसेबांसिम एप्लाइ खालामनो हागोन 18 बोसोरनिफ्राय जोङो 38 बोसोरनिसिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना माने गोबाङानो एप्लाइखौ खालामनो हागोन होननानै बेखौ बुंनो नांगोन एप्लाइ खालामनाया जोंहा माबानिफ्राय जाबाय थांनाय जुननि 30 तारिखनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामनाय जाबाय एप्लाइनि जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय नैबे माबानि जुलाइनि 29 तारिखसिम थागोन जाहैबाय दा बेनिखायनो जोंहा दायो एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ जायफोर नोंथांमोना दायो माने एलिजिबल नोंथांमोना एप्लाइखौ दायो खालामनो हागोन लास्ट डेटखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाखाबाय दा बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना एप्लिकेसन फिस हिसाबै बेसेबां नोंथांमोना होनो नांगोननो 250 नोंथांमोना होनो नांगोन 250 रुपिस नोंथांमोना होनो नांगोन एप्लिकेसन फिस हिसाबै दा बेनिफ्राय जेनेरेल ओबिसि बिथांमोना 500 बिथांमोननिया बारा जाहैखायो जोंनि नैबे एसटिना एसे खम आरो 250 रुपिस नोंथांमोना होनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव दानिया नोंथांमोननिसिम फरायनाया बेसेबां नांगोन नैबे टेकनिशियान ग्रेड 1 सिगनेलनि थाखाय नैबे आं नोंथांमोननिसिम नैबेखौ खोन्थाहरनो सानदों बे नैबे फार्स्ट भेकेन्सि टेकनिशियान ग्रेड 1 सिगनेल बे साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेचलर डिग्री नांगोन ना बेचलर डिग्री जेनेबा फिजिक्स इलेक्ट्रनिक्स कम्पिउटार साइन्स इनफरमेशन टेक्नोलॉजी दा बेवहाय नोंनिया जुदि बिएससि दङबा एबा बिएससि होनो नांगोन दा बे जुदि नोंनिया दङबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय दा बिनि अनगायैबो जुदि नोंथांमोननियाव बोसोरथामनि डिप्ल'मा दङबा इन्जिनियारिंआव अब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय बोसोरथामनि डिप्ल'मा दङबा नोंथांमोना नैबे टेकनिशियान ग्रेड 1 सिगनेलनि भेकेन्सिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनि अनगायैबो जुदि नोंथांमोना इन्जिनियारिंनि डिग्री दङबाबो अब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय नैबे टेकनिशियान ग्रेड 1 सिगनेलनि थाखाय नैबे फार्स्ट भेकेन्सिनि थाखाय दा बेनिफ्राय नैबे टेकनिशियान ग्रेड 3 नि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानाय जानांगोन मेट्रिक पास नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा बेजों लोगोसेनो आईटीआई नोंथांमोननियाव थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो मेट्रिक पासआनो जा हायार सेकेन्डारि पासआनो जा ना ग्रेजुएसन पासआनो जा नोङो जुदि क्वालिफिकेसन नोंनावथ' दायो थाखाबाय नाथायबा नोंनियाव बे आईटीआईनि डिग्रियाबो थानाय जानांगोन आईटीआई नोंथांमोना लानाय जानांगोन आईटीआई नोंनिया बहा दं नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो आईटीआई गोनांफोरा दा बेनिफ्राय मेट्रिक पासआनो जा हायार सेकेन्डारि पासआनो जा नोंथांमोननियाव जुदि माने आरो ग्रेजुएसन पासआनो जाया माने एप्रेन्टाइसशिपनि जुदि नोंनियाव मा होनो बेखौ दङबा एप्रेन्टाइसशिप नोंनियाव लानाय दङबा अब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय दा बेखौबो नोंथांमोना निसय दायो मिथिना मोननो हाबाय जानो हागौ आईटीआई थानायबाबो जागोन बिनिफ्राय एप्रेन्टाइसशिप नोंनियाव दङबाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन मेट्रिक पासआनो जा हायार सेकेन्डारि पासआनो जा डिग्री पासआनो जा नोंथांमोना नैबे टेकनिशियान ग्रेड 3 नि थाखाय दा बेखौबो नोंथांमोना मिथिनो हाबाय जायनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 6234 ता जोंहा दिनैसिमाव साख्रिनि भेकेन्सिया दङ नाथायबा बे साख्रिनि भेकेन्सिया बारायखागोनखा नोंथांमोना बेखौ सानना लाबानो जाबाय
दा बिनिफ्राय एग्जामफ्रा माब्ला जागोन दा बेफोरनि बागै बेहाय डेटखौथ' होनानै दोनाखै एसे समनि उनावसो जाखायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ रेलवेनि साख्रिफोरनि एग्जामा दा बिनिफ्राय रिटेन एग्जामाव नेगेटिभ मार्किं दंना गैया बेखौ नोंथांमोना नायबानो जाबायनो जोंहा नेगेटिभ मार्किं दङ बेखौ नोंथांमोना नुदों जानांगौ नेगेटिभ मार्किं जोंहा बेहाय होनाय दङ दा बिनिफ्राय सिलेबासफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम दानिया खोन्थाहरनो सानदों नैबे रेलवेनि एग्जामाव नोंथांमोना जेनेबा ट्रेनफोरजों थाङोबाबो नोंथांमोना फ्रि ट्राभेल नोंथांमोना खालामनो हायो बिनि थाखाय जोंहा सुबिदा होनाय जायो रेलवेनि रिक्रुटमेन्टआव दा बिनिफ्राय नोंथांमोना बैसोखौ नुखाजोब्बाय 5 इयार्सनि जोंहा अफार एजनि रिलेक्सेसन होनाय दङ दा बिनिफ्राय नैबेथिं आं नोंथांमोननिसिम माबाखौ खोन्थाहरनो सानो अनलाइननो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बेखौथ' नोंथांमोननिसिम बुंखाबायानोसै सिलेबासनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों मा सिलेबासनि जोंहा एग्जामा जागोन बेखौ बिसोर जोंहा जोबोद इम्पर्टेन्ट नालाय एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना सिलेबासखौनो मिथियाबा माखौ फरायनांगौ एग्जामाव माखौ फैगोन बेखौ जेबो मिथियाबा एसे जारला जायो दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ नायना लाग्रोखाबानो जाबाय दा जोंहा बे कम्पिउटार बेस गिबियावनो एग्जाम जागोन जाहैबाय सिबिटि एग्जाम जागोन जाहैबाय दा बे सिबिटि एग्जामनि उनाव खेबसेल' जोंहा सिबिटि एग्जाम जागोन कम्पिउटार बेस एग्जाम जागोन बियो ओमफ्राय जोंहा एमसिकिउ टाइपनि जागोन दा बिनि उनाव डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन बिनि उनाव मेडिकेल एग्जामिनेसन जागोन दा बेनिखायनो एग्जामखौ नोंथांमोना खेबसेल' होनांगौ आरो बेहाय जुदि नोङो मोजां मार्क लानानै फैनो हायोबा नोङो साख्रिखौ मोननो हागोन होननानै बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा जोंहा टटेल कुइसना 100 कुइसन फैगोन जाहैबाय नोंथांमोना बे 100टा कुइसनखौ एटेम्प खालामनो थाखाय 90 मिनिट नोंथांमोना समखौ मोननो हागोन जाहैबाय नैबे टेकनिशियान ग्रेड 1 सिगनेल बे भेकेन्सिनि थाखाय दा बिनिफ्राय 1/3 जोंहा बेहाय नेगेटिभ मार्किं दङ जाहैबाय नर्मेलाइजेसन खालामनाय जागोन बेखौ नोंथांमोननिसिम बेहाय होनाय दंखायो दा बे जाहैबाय सिलेबासा जोंहा जेनेरेल एवारनेस दङ बिनिफ्राय रिजनिं दङ कम्पिउटार एप्लिकेशननि माखासे बेसिक कम्पिउटारनि माखासे कुइसनखौ सोंनाय जागोन मेथ्स दङ बेसिक साइन्स एन्ड इन्जिनियारिंनिफ्राय जोंहा कुइसना फैगोन जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे सिलेबास वाइसै बेसेबां मार्कनि जोंहा एग्जामा जागोन बेखौबो होनाय दङ जेनेरेल एवारनेसनि थाखाय 10टा कुइसन थागोन 10 मार्क्स थागोन मार्कआ 1 मार्क गोजा आरो दा बिनिफ्राय नैबे थागोन रिजनिं थागोन बेसिक अफ कम्पिउटार एन्ड एप्लिकेशन बिनि जोंहा कुइसना फैगोन जाहैबाय खैथा कुइसन फैगोन नोंथांमोना नुबाय जानो हागौ नै मेथामेटिक्सनि टिउसन 20टा कुइसन 20 मार्क्स बेसिक साइन्स एन्ड इन्जिनियारिंनिफ्रायबो जोंहा 35टा कुइसन 35 मार्क्स 100टा जोंहा कुइसन फैगोन मार्कआबो जाहैबाय 100 मार्क्स मोनसे कुइसननि थाखाय जोंहा 1 मार्क्स दा बेखौ नोंथांमोना नुबाय जानो हागौ दा बिनि उनाव जोंहा नैबे टेकनिशियान ग्रेड 3 नि थाखायबो जोंहा 100टा कुइसन फैगोन 90 मिनिट्स नोंथांमोना एग्जामखौ होनो थाखाय समखौ मोननो हागोन 1/3 जोंहा बे नेगेटिभ मार्किं थागोन नर्मेलाइजेसन खालामनाय जाखायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ सेन्ट्रेल सरकारनि साख्रिफोरनियाव नर्मेलाइजेसन जोंहा थायो बेहाय जोंहा सिलेबासा जाहैबाय मेथ्स बिनिफ्राय रिजनिं जेनेरेल साइन्स जेनेरेल एवारनेस दा जोंहा बे जाहैबाय साबजेक्टफ्रा मोनब्रै जोंहा साबजेक्टनिफ्राय कुइसना फैगोन 100टा जोंहा बे कुइसन थागोन 100 मार्क्स थागोन दा बबे सिलेबासनिफ्राय खैथा कुइसन फैगोन बेसेबां मार्क दं बेखौ नोंथांमोननिसिम होनानै दोनदों जेनेरेल साइन्सनिफ्राय जोंहा कुइसना 40टा फैगोन 14 मार्क्स थागोन दा बेखौ मिथिना मोनबाय जानो हागौ दा बेनिखायनो एग्जामा जोंहा खेबसेल' जागोन दा इन्टारभिउबो जेबो गैया बेहाय एग्जामाव जुदि नोङो मोजां मार्क लानानै पास जानो हायोबा नोङो साख्रिखौ मोननो हागोन बेखौ सानना लाखाबानो जाबाय नोंथांमोना कम्पिउटार बेस एग्जाम जागोन एमसिकिउ बेसनि जोंहा एग्जामा जागोन बिनि उनाव नोङो पास जानायनि उनाव डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनाय जागोन डकुमेन्ट्सफोरखौ नायनाय जागोन बिनि उनाव मेडिकेल एग्जामिनेसन खालामनाय जागोन बिनि उनाव साख्रिनि एपइन्टमेन्टखौ नोंथांमोननिसिम होनाय जागोन दा बेखौ नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दानिया नोंथांमोननिसिम अनलाइन एप्लाइ लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनजोबदों नोंथांमोना गासिबो चेक खालामना नायदो जायफोर नोंथांमोना एलिजिबल बयबो नोंथांमोना गोख्रैनो लास्ट डेटनि सिगां एप्लाइखौ खालामना लागोनखौ आङो आसा खालामनाय थाबाय दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंहरनांगौ सानदोंबा एबा सोंहरनो गोनां दङबा नोंथांमोना भिडिअखौ मोजां कमेन्ट खालामबानो जाबाय नङाबा इन्स्टाग्रामाव फल' खालामनाय इन्स्टाग्रामावबो डाइरेक्ट नोंथांमोना आंनिसिम DM खालामहरनो हागोन लोगो नोंथांमोना रिप्लाइखौ मोननो हागोन आरो बे भिडिअखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे लोगोफ्राबो नोंथांमोना सोरबा एलिजिबल बा जाहाथे एप्लाइ खालामनानै बिथांमोना लानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों